तेलामारा दखरा एबसुआ खुंगा 32थि जथुमा खुंदों। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय तेलामारा दखरा एबसुआ 2020 मायथाइनि 7 आरो 8 जानुवारि खालारखालि सिलिकाबारि रंजासालि देरायाव गाजा गोमजायै खुंदों। 7 जानुवारि गिबि साननि हाबाफारि बायदियै सेथि हाबाफारि फुंबिलिनि 10 रिंगायाव फरायसाफोरखौ लानानै थुनलाइयारि बादायलायनाय हाबाफारिखौ बेखेवना होयो सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सेमिनार साब कमिटिनि मासिगिरि मुस्रि सुमेश्वर बर'आ। नैथि हाबाफारि फुंबिलि 11 रिंगानिफ्राय थान्दै मेलखौ जागायो आरो थान्दै मेलखौ बेखेवना होयो सनितपुर जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि मुस्रि राजेश बसुमतारी। थामथि हाबाफारि 12 रिंगानिफ्राय ओइचएस आरो ओइचएसएलसि आनजाद लिरनो गोनां फरायसाफोरखौ लानानै स्पेशल एवारेन्स अफ द आपकामिं ओइचएस एन्ड ओइचएसएलसि स्टुडेन्ट्स मुं होनानै सोलोंथाइ सावरायमेल लायो। बे हाबाफारियाव मिरु एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि मुस्रि कास्टम बसुमतारीया गाहाय सावरायगिरि महरै बाहागो लायो। बिमा बिफाया आंनि गथ'आ मानो फेल जाखो, बर' फरायसाफ्रा मानो फेल जाखो, ओंखायनो साफ्रोमबो पास खालामनांगौ दायित्वआ जोंनिबो दायित्व आरो साफ्रोमबो बिमा बिफाखौ जों खावलायो। सम सम एबसु मावख'आव फैनानै सावरायफै, एबसुनि दैदेनगिरिफोरजों सावरायफै। नायनाय दायित्वआ जोंहाबो दङ। बिमा बिफाया सम सम एबसुनि मावथिफोरनाव सों, आंनि फिसालाया सेलेक्टाबारि गोजौ फरायसालियाव थाङो, आंनि फिसा हिनजावा मुं स्कुलाव फरायो, इउएन एकाडेमियाव फरायो, सेलेक्टाबारि हाइ स्कुलाव फरायो। सों, नायनाय दायित्वआ जोंनिबो, सिला बादि नायनाय दायित्वआ जोंनिबो। ओंखायनो बिमा बिफायाबो सम सम सोंफै, जोंनावबो फन खालामहरनानै सम लिडार सारमोनावबो सोंफै, आंनि फिसालाया क्लास 9 मोनबाय, आंनि फिसालाखौ मा फोरोङो, इन्जिनियार फोरोङोब्ला मा खालामनांगोन, डक्टर फोरोङोब्ला मा खालामनांगोन, बा एपिएससि होनांगौब्ला मा खालामनांगोन, लिडार सारमोनावबो सोंफै। सारनाव सोंफैना सोंफैया जों मिथिया, नाथाय सारमोना मिथिगौ। जोंनि एबसुनियाव सोंफै, बिपुलमोनाव सोंफै, सुनिलमोनावबो सोंफै, रुपमोनावबो सोंफै। नायनाय दायित्वआ जोंहा दं। न'आव थानाय बिमा बिफाया नाय, नाथाय न'निफ्राय ओंखारनाय लोगो लोगो एबसुआसो नायगोन। नायनो थाखाय जोंबो सिनायग्रोनो नांगोन, बे सोरनि फिसा हौवा, बे सोरनि फिसा हिनजाव, बेखौ सिगा एगमानि नायनाय दायित्वआ जोंनिबो। आरो ओंखायनो साफ्रोमबो फरायसाया मोजां जाथारनो नांगोन, मोजां जानो हायो, मोजां जानाय गाज्रि जानाय बे नोंसोरनिसो खोथा। आं साथाम गेदेमा मानसिनि खोथाखौ बुंग्रोनो। फार्स्ट इसुजाय मालाला इसुजायखौ फरायसाफ्रा खोनाबाय। मालाला इसुजाय सोरबा खोनाबाय? खोनायाखै? मालाला इसुजाया पाकिस्ताननि सासे हिनजाव गथ'। पाकिस्ताननि उग्रपन्थिफोरा बुंदों पाकिस्तानाव जे हिनजाव मानसिया लेखा फरायनो मोना, हिनजाव मानसिया स्कुलाव थांनो मोना होननानै, स्कुलाव थांनोबानो जों नोंसोरखौ गावथारगोन होननानै। अब्ला इसुजा मालाला सासे हिनजाव गथ'आ बुंदों, आं स्कुलाव थांगोन, नों गाव होननानै। बे ब्राइट जेरै स्कुलाव थांगोन बेखौ गावदों। जों बुंदों स्कुलाव थांनो मोना होननानै बिसोरनि उग्रपन्थिफोरा स्कुलाव थांनायनि थाखाय बेखौ गावदों। जोंनि बर' फरायसाफ्राथ' स्कुलाव सोरबा जुदि बुङोब्ला नों गाबोन स्कुलाव थाङोब्ला नोंखौ गावगोन होनब्लाथ' रावबो थांनाय नङा। थांगोन नोंसोर स्कुलाव? थांनाय नङा। नाथाय इसुजा मालाया बुंदों, गावब्ला गाव, अब्लाबो आं लेखा फरायगोन होनो। आंखौनो गावबा गाव, आं जेबो मावनो गैया, नाथाय अब्लाबो आं लेखा फरायगोन। लेखा फरायनो बिराद गोसो, स्कुलाव थांनो बिराद गोसो। जोंनि बर'नि बिमा बिफाफ्रा गावनि गथ' गथायखौ स्कुलाव थिसननो थाखाय सानफ्रोमबो फुस्लायनो गोनां जायो। नाथाय मालालाखौ फुस्लायनो गोनां जायाखै, मिथिबाय? अब्लाबो मालालाया फुस्लायनो गाव जादों, अब्लाबो स्कुलाव थांदों। ब्रैथि हाबाफारि बेलासिनि 2 रिंगायाव रुंसारि कमल बसुमतारी गोसोखां बोलुर बादायलायनाय हाबाफारि लायो। रादाबखौ दैथायहरदों सनितपुरनिफ्राय रुपम दैमारि। गोजोन्थों।